हेल' लोगोफोर दिनै फिन खेबसेबा नोंथांमोननि सेराव नुजाफैलायबाय आं होनदोंमोन ना फाइनाल खेलाखौबो देखायगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर दिनै फाइनाल आरो दिनै लास्ट डे ओमफ्राय नोंथांमोना साननांगौ बेबायदि माने देलायफबदों गानफबदों होननानै ओमफ्राय माने मोसानांगौनो आरो दिनै सोरबा आलासि गिदिर फैयोन आरो ओमफ्राय बेखौ बरायनो थाखाय मोसानांगौनो ओमफ्राय जेबो प्रेक्टिसबो गैया जोंना मोसानाया मा जागोन मिथिया मैयासो हराव खोन्थाहरब्रबदों आरो लोगोफोर मोसानांगौ होननानै स' मा जायो मिथिला ओमफ्राय लोगोफोर दा जों थांबाय थानोसै दा जोंनि दैमा जिङावनो दङ माने जोंनिथिं दैमा जिंथिं थांबा थाब मोनहैयो नालाय ओंखायनो लोगोफोर दा थांबाय थानोसै बिराद गरम माबायदि मोजागोन मिथिला इमान सान्दुं गोसायाव लोगोफोर बिदिब्ला थांबाय थानोसै दिनै फाइनाल मेट्सआव आगान होबाय जोङो थांनाय 18 सेप्तेम्बर खालिनिफ्राय जों बे खेलाखौ जागायनाय जादोंमोन नैबे समाव जोंनि फाइनाल गेम दा बे फाइनाल गेमखौ बेखेवगिरि महरै आफादगिरि नेहाथारि आरो बे समाव नुजाथिफैनो हानाय दाब दाब गामिनि रायजो राजा नोंथांमोन लोगोसेनो नैबे समाव नुजाथिफैनो हानाय झारकाटा एफसि आरो नावकाटा एफसि मेलेमजिबि आलासि जों मोननो हादों दा बिथांमोना जाबाय सार सन्दीप बसुमतारी आदा जों बिथांखौ दा बिथांजों लोगोसे जोंजों लोगोसे नुजाथिफैबावनो हादों मानगोनां इएम दास सारनि मानगोनां पिए ओएसडि आदा बिरलां नार्जारी बिथांखौबो दान्दिसे सम मानगोनां घनश्याम दासनि ओएसडि आदा बिरलां नार्जारी बिथांखौबो दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय आरो जोंनि लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लागोनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय जोंनि जि दिनैनि खेला रुंसारि सोमदोन बर' बिथांनि गोसोखां बे खेलाखौ होनाय जादों दा बेवहाय जोंजों लोगोसे बिथां रुंसारि सोमदोन बर'नि बिबथै सार मनरन्जन बर' जोंनि गेजेराव नुजाथिफैदों बिथांखौबो दान्दिसे सम सिनायथि लाखिनो थाखाय खावलायबाय लोगोसे जोंनि लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय नैबे समाव जोंजों लोगोसे नुजाथिफैनो हाबावदों बिथां रुंसारि सोमदोन बर'निनो अनसुला बिदा आदा मनेश बर' थ' बिथांखौबो दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय लोगोसेनो जोंनि लाइमोननिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय रोजा साबायखर थाबाय दा नैबे समाव आङो सिनायथिनो आखायाव लादों तामुलपुर जिल्ला स्पर्ट एस'सिएशननि मानगोनां बिजिरगिरि बिथांमोननि मुंखौ आङो खावलायनो सानदों सिनायथि होनो सानदों रेफारि बिथांमोनखौ दा बिथांमोना जाहैबाय अजय राभा दा बिथांखौबो दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय लोगोसेनो लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिथांखौबो दान्दिसे सम सिनायथि लाखिनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय लोगोसेनो सुनिल सरगियारि आरो बिथांखौबो दान्दिसे सम सिनायथि लाखिनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय सुनिल सरगियारि
लोगोसेनो अजन सौरिनिया बिथांखौबो दान्दिसेयाव गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसेनो सिनायथिनि आखायाव लाबावदों उमेश बर' बिथांखौबो दान्दिसेयाव गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय आरो लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। नैबे समाव जोंनि जागायजेननायनिफ्रायनो जोङो लाइजाम होनानै हांख्रायनाय जादोंमोन गासै साबा सामलायगिरि नैबे खेलाखौ सामलायगिरि दा बिथांमोनानो जाहैबाय बिनय कुंगुर रामसियारि आरो बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय लोगोसे लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। रोजा रोजा साबायखर बावहरबाय ब्र'। दायो कमल नैबे समाव जोङो जोंनि जि रानार्सआप मोननो हादों जोंनि नावकाटा FC नावकाटानि दे बाय बाय जारकाटा ओमफ्राय नावकाटा नांदोंमोन ओमफ्राय जारकाटा ग्रुपनिया देरहाबाय। थुलुंगा बान्था